नोंथांमोना नैबे मानसिखौ नायनानै ला बिनिफ्राय साबधान जा आरोना बे मानसिनिफ्राय गोजानाव था आं नोंथांमोननो खिथालांगासिनो माने बियो ओरैबायदि जाहैदों फौजि हौवाफोरखौ आरोना जायनो लेंहरो बेजोंनो थाखा फैसानि थाखायनो गावसोरनि देहाफोरखौ बनानै होयो थाहोयो बिदि जाहैदों आरोना बेफोरबायदि मानसिफोरा मिथिगौना मैदेर गुन्दि बैथालि नों आंखौ मा होनदों सोर गुसोदोंलै नोंनो आंनि भिडिअ लाबोनो आंनि बागै नों मा मिथिगौ गावहा फंबायजों खान्दा गाननानै न' सिङाव लांनानै होयो ग्रा फंबायनो नों आंखौ नुदों नामा गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना बे भिडिअआ बिराद डेन्जार दै लोगोफोर माने मैदेरखौथ' नोंथांमोना सिनायखागौ मैदेरा आरोखि ना सासे हिनजावखौहाय माने देहा फाननानै जायो ओमफ्राय आर्मि पुलिस बेबायदि कन्ट्राक्टर बेफोरबायदि मानसिफोरजोंल' थाङो लेंहरबानो थाङो होननानै मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरोखि ना ओमफ्राय दा मैदेराथ' बेबायदि बुंदों ओमफ्राय मैदेर बुंनायनि सायाव बै बुंजाग्राया मा होनदों आं बेखौबो देखायलांगासिनो दं लोगोफोर दै नोंथांमोना नायलांनानै बुजिबानो जाबाय मैदेरा मा बुंदोंमोन ओमफ्राय बै मैदेरजों बुंजाग्रा हिन्जावा मा बुंदों बेखौबो आं गासिबो नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना नैबे मानसिखौ नायनानै ला बिनिफ्राय साबधान जा आरोना बे मानसिनिफ्राय गोजानाव था आं नोंथांमोननो खिथालांगासिनो माने बियो ओरैबायदि जाहैदों फौजि हौवाफोरखौ आरोना जायनो लेंहरो बेजोंनो थाखा फैसानि थाखायनो गावसोरनि देहाफोरखौ बनानै होयो थाहोयो बिदि जाहैदों आरोना बेफोरबायदि मानसिफोरा मिथिगौना मैदेर गुन्दि बैथालि नों आंखौ मा होनदों सोर गुसोदोंलै नोंनो आंनि भिडिअ लाबोनो आंनि बागै नों मा मिथिगौ गावहा फंबायजों खान्दा गाननानै न' सिङाव लांनानै होयो ग्रा फंबायनो नों आंखौ नुदों नामा बे मानसिखौ नायनानै ला बिनिफ्राय साबधान जा आरोना बे मानसिनिफ्राय गोजानाव था आं नोंथांमोननो खिथालांगासिनो मानि थाखाय होनो बे सिख्ला नङा इयो हाबा जाखानाय हौवा दङ गथ'बो दङ होननाय खोनादों सासे ओमफ्राय गोबां हौवा थाखानानैबो गथ' थाखानानैबो गावनि हौवाखौ गारनानै गथ'फोर न'खर गारनानै बङाइगावआव रुम भारा थानानै गोबां मानसिफोरनिफ्राय फैसा लुथि जादों होननाय खोनादों आरोना माने आङो मिथिनायखाय नोंथांमोननो शेयार खालामना होदों नोंथांमोना साबधान जानाय बायदि आरोना दाथ' नोंथांमोना नुखादों दाख्लै साननैसो सिगाङावबो बै राकेश ब्रह्म जोंना थैलांबाय बियो ओमफ्राय बिनिफ्रायबो सासे बर' हिनजाव सासे हाबा जाखानाय हिनजाव फिसा गोनांखायानो गोबां थाखा फैसा लुथिनानै जादोंमोन ना बे थैखांनायनि उनावसो बे बाथ्राया सोराङाव फैदों थ' थिग बिदिनो नैबेबो आरोना नोंथांमोना साबधान जाबानो जाबाय बिनिफ्राय माने बियो ओरैबायदि जाहैदों फौजि हौवाफोरखौ आरोना जायनो लेंहरो बेजोंनो थाखा फैसानि थाखायनो गावसोरनि देहाफोरखौ बनानै होयो थाहोयो बिदि जाहैदों आरोना बेफोरबायदि मानसिफोरा मिथिगौना माने आंनो सोरबायदि मानसिया खिथादों बै जाय मानसि सासेनिफ्रायबो बियो थाखा बिराद लुथिनानै जाबाय जाहैदों गोसोथोनायनि नामाव गोसोथोब लानानै बिराद फैसा लुथि जाबाय जाहैदों आरोना बियो ओमफ्राय बिनि थाखायनो बै मानसिया आंनोखौ भिडिअ बानायनो थाखाय होदों आरोना आरो मानि थाखाय भिडिअखौ बानायनो होदों माने गुबुन मानसियाबो आं बायदि दाजाथों बेफोरबायदि दाजाब्रथों आरो बेफोरबायदि हिनजावफोरनि थाखायनो गावनि थाखा फैसा समखौ बेखार दा खालामथों बेनि थाखाय बियो आंखौ भिडिअखौ बानायनो थिनदों आरोना नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नायनायावसो नोंथांमोना साबधान नुगोन दै खिन्थु जोबोद डेन्जार मानसि आरोना बिसोरो थाखा लुथिनायाव थिग दं आरोना नोंथांमोनाथ' मिथिखायो दा साननैसो जोंनि बर' हिनजावानो जा सिख्लायानो जा हिनजावफोरा बांसिन जायो दे हाबा जानाय हौवा गारनाय हिनजावफोरा खायफा आरोना रुम भारा थाफ्लानोसै रुम भारा थानानै बङाइगाव क'क्राझारफोरजों बांसिन खोनायो बिदिखौ नामखौ आं गाज्रि बुङाखै जायगाखौ आं गाज्रि बुङाखै खिन्थु अनेक जायगानि मानसिफोरासो बै जायगायाव थांनानै रुम भारा थानानै बै जायगाखौ बदनाम खालामदों मिथिगौना खिन्थु बै जायगानि मानसिफोरा थिगानो बङाइगाव क'क्राझारनि मानसिफोरा थ' बिदिनो आरोना थिग बिसोरबो बिदिनो बेयाव रुम भारा थानानै बिदिनो जायजोंनो बेजोंनो थालाबायनानै फैसा लालाबायनानै गावनि देहा सोलेरखौ बनानै होनानै आरो बिदिनो थाखा लुथि गावखौ दामि माहाजोननि फिसा बायदि देखायो आरोना बेफोरबायदि मानसिफोरा मिथिगौना खिन्थु बिसोरनिथिं ना फरायनाय लिरनाय ना थाखा फैसा ना न'खराव मोजां माहाजोननि फिसाजो बिदि जेबो नङा आरोना बिसोरो मालायनि फैसायाव सोनारनानै गावखौ दामि देखायग्रा मिथिगौना बिसोरबायदि हिनजावफोरा नोंथांमोननो आं देखायदों हौवाफोर साख्रि मावनायफोर सांग्रां जा पुलिस आर्मिफोरजोंल' थायो होननाय खोनाखादों पुलिस आर्मिफोरखौल' नागिरो होननाय खोनाखादों जायनो लेंहरो बेजोंनो थायोनो मिथिगौना आरो मानसियाबो बेमार दंबावो होननाय खोनाबावदों आरोना बैयो SIV ना मा बेमारा बियो दंबावोनो बेनाव मिथिगौना
खोनानो मोन्दों जाय मानसिजों थादोंमोन बे मानसियानो खिथादों आरो उदै सानाय बायदिसिना देहायाथ' बेना अनेक बेमार दंनो आरोना खिन्थु सायाव साफा जानानै बियो जायजों बेजोंनो थालाबायो जाहैदों मिथिगौना बिनि थाखायनो आं नोंथांमोनजों सांग्रां जानो थाखाय खावलायबाय आरोना मानसिखौ मोजां नायना लाबानो जाबाय बेनो आरोना नै नायना ला आरो स्क्रिनाव आं बेलेग फट'बो देखायनो हागोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय सांग्रां जाखा जोंनि बर' हौवाफोर मिथिगौना आरो फौजि डिफेन्सआव खामानि मावनाय आर्मि साख्रि मावनाय नोंसोरबो सांग्रां जाबानो जाबाय गोसथोनायनि बान्दोआव गोलैफ्लानानै न'खर संसार गोनांखा मानसियानो गथ' गथाय गोनांखा मानसियानो बिसोरखौ बावगारनानै खायफा बेफोरबायदि सिख्लानि थाखाय थाखा फैसा गारो समखौ बेखार खालामोथ' बिदि खालामनाङा मिथिबायना शेयार खालामना होबानो जाबाय बयबो मिथिनाय बायदि आरो लोगोसे आंनि चेनेलखौ सोरबाफोर गोदान नायदोंबा फल' खालामना होबानो जाबाय फेसबुक पेजखौ लाइक कमेन्ट खालामबानो मैदेर बुन्दि बैथालि नों आंखौ मा होनदों सोर गुसोदोंलै नोंनो आंनि भिडिअ लाबोनो आंनि बागै नों मा मिथिगौ गावहा फंबायजों खान्दा गाननानै न' सिङाव लांनानै होयो ग्रा फंबायनो नों आंखौ नुदों नामा सोरबा फौजि सोरबा माजिनो आंखौ देहा सोलेर गथायना होग्रा नुदों बैथालि भिडिअआ जल्दि डिलेट बानायनोबा बानायाबा नोंखौ दाखालि रमायजों बुजानाया थोआखै नोंनो गुन्दि गोदाव सोराव आंनि बागै भिडिअ लाबोग्रा नोङो ने सोर गुसोदोंलै नोंनो नोंखौ मोनोबा दोखो नोंनि खानायखौ बुखुना होजोबगोन आङो बैथालि साला फनबो हमनो हाया नोङो ने हौवाफोरनिल' फन हमग्रा नोङो फन हरबाबो हमनो हाया बैथालि साला फंबायजों थायै साला गावहा बैथालि देहा सोलेर फानग्रा गावहा गुवाहाटि शिलं फानहैग्रा नोङो बे भिडिअआ जल्दि डिलेट बानायाबा आरो नों आंनाव मा बेराम दं होनदों नोङो मिन्थियो नामा आंनाव बेराम दं होननानै आं मा मावना जायो आं मा मावना जाया नायफैब्रा हारे आंखौ फैना नायफै आं मा खालामनानै जायो मा खालामनानै जाया सोरबा फौजि सोरबा फौजिना देहा सोलेर गथायनानै होग्रा नङा नोंबादि गुन्दि नङा आङो नोंबादि फंबायजों न' सिङाव थायै उन्दुग्रा आङो बैथालि साला भिडिअआ डिलेट बानायाबा